गावनि हौवाखौ थगायनानै गुबुन हौवाजों मोनसे रुमाव बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि जाथाय। लोंनांगौ जानांगौ इन्जय खालामनांगौ खालि बेनोल'सै आरोना आजिखालिनि मानसिफोरा बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला आदै मादै मा देखायनो सानखो उन्दै गिदिर। नंगौ नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव नुखादों आं बिनिनो बागै मोननैसो आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना जायफोरा इन्टारेस्टेड दोङो भिडिअखौ जोबजासे नायलां, भिडिअखौ जोबजासे नायावसो बुजि मोनगोन। आरो जायफोरा चेनेलाव गोदान गिबियावनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आरो भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननि सेराव बुंदो आं मोनसे इन्स्टाग्राम एकाउन्ट खुलिदो। नोंथांमोना नाम्बार बिहरबाय थायो नालाय आंखौ इउटुबाव, कमेन्टआवथ' बेफोरबायदि जाहाथे आङो नाम्बारखौ होनो हाया, गोबां पाब्लिकआ नायनाय जायो भिडिअखौ आरो कमेन्टखौ हरनाय जायो। बेनिखायनो जायफोरा आंनि नाम्बार नांगौ होनबाय थायो इन्स्टाग्रामाव थां आरो इम्परटेन्ट खामानि दंबासो नोंथांमोना आंनि नाम्बारखौ मोनगोन, नङाबा ओरैनो टाइम पासाव रावबो आङो टाइम पासाव हरा दे नाम्बारखौ, नोंथांमोननि सेराव आं बुंखाबाय। दा बेनोसै भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोना ला क्लिपखौ। जोंनि बर' हारिनि समाजाव मा देखायनो सानखो उन्दै गिदिर जेबो साननानै मोनला, भिडिअखौ नायग्रोना लानोसै ओमफ्राय नोंथांमोना मोननैसो बाथ्रा बुंबानो जाबाय कमेन्टआव, आंबो मोननैसो बाथ्रा बुंलांनोसै बेफोरनि बागैनो। दा जों भिडिअखौ नायग्रोनोसै फैदो।